खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिरसे बरायहरनाय थालायबाय दिनैनिफ्राय जोंहा आंनिया होननांसिगोन डिउटि जाफिनबाय डिउटियाव जइन जाफिनबाय होननांसिगोन मानो होनबा मामिनि स्कुला खुलिफिनबाय ओमफ्राय फुङावनो सिखारदों आं दिनै 5:30आव सिखारजेनदों ओमफ्राय बिदिनो थांखांबाय गथ'आबो थांखांबाय बिफायाबो थांखांबाय जाखांबाय नङा होमबा आं ओरैनो दङ ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर दिनैसो गोदानै नुजेनदोंबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय ओमफ्राय एसे लांदां मोनबाय नङा होमबा ओमफ्राय आरोलाय माथोबाव बिदिनो सोलिबाय थासिगोन आंना दाख्लै शुक्रबारावनो खुलिदोंमोन स्कुलाथ' ओमफ्राय शुक्रबारावबो खुलिजेननाय होननानै हरासै ओमफ्राय सुनिबारावबो सुनिबार होननानै हरासै दिनैसो हरजेनबाय आरो समबाराव ओमफ्राय थांखांबाय माखांबाय दोनलांनानै फैबाय आंबो बिफायाबो दोनलाङो ओमफ्राय बिफाखौ आं नेया हरनानै दोनलांबाय आरो मानो होनबा एखमबा लेट जाबोयो माबोयोना खारनाय सोलिदों दासान्दि ओमफ्राय नेयासै आरो आं लांनानै दोननानै फैबाय ओमफ्राय गथ'खौ फोजानानै लांफाबाय सिखाराखैमोन ओमफ्राय आरो दरजा मारिनानै थायो लोगोफोर जोंना माने ओरैनो बिफा थांबा मारिग्रा खेवग्रा रोंबाय नालाय मारिथेजानो गिनांगौ ओमफ्राय दाख्लैबो बाथरुमाव खेबनै जाबाय हारसिंनो मारिथेनानै लानाया दुगाथार बांद्राय गेदेरफ्राबा मारियो सानलायनानै दुगैनो लेंबाय आङो मालाबासिनो हाबनानै मारिथेनानै थाहैबाय ओमफ्राय आंहाबो बावनानैसो मबाइल नायलायबायमोन आरो आं मबाइल नायबाय माबा माबि खामानिबो मावबावबाय मबाइलथ' नायाखैमोन माबा माबि खामानि मावबाय आरो बोस्रांला ओमफ्राय आं गावनो गस्ला आरि खुखानानै हरखाबायमोन आरो ओमफ्राय इयो मालाबासिनो थांनानै दरजाखौ मारिनानै लाहैबाय होमबा मामिनि स्कुला बन्द' जाजेनदोंमोन आरो मास मोनसेयानो बारबाय 1.5 मास जाबाय होननांसिगोन ओमफ्राय मारिनानै ओमफ्राय आंहाबो बिदिनो बावथ'नानै उनाव आरो बिदिनो खमसे खम 20 मिनिटसो थादों 20 मिनिट नङाबा 15 मिनिटसो थादोंदां बियो बिदिनो ओमफ्राय उनाव आं होनफिनबाय आरो ओइ बाबा फैदो दुगैनो होननाया होननानै नागिरबाय आं गथ'खौ ओमफ्राय ओरैबो गैया ओरैबो गैया ओमफ्राय गोसा गाबज्रिलाबायबा बाथरुमनिफ्राय होनबाय आरो मानो बाथरुमाव थांखाग्रोबाय नोङो होननानै ओमफ्राय माबाबा मारिथेनानैसो लाफ्लांबाय ओमफ्राय उनाव बिदिनो लुजखा नालाय माबानानै दे खेव इदि होननानै बोरैबा थब खेवनो हाबाय आरो दाख्लै मालाबा बिफाजों आखाइ सुनायाव गेलेलायाखैमोन बि ओमफ्राय थाब खारनानै मारिनानै लाहैबाय ओमफ्राय बिफाया बोरैबा जाबाय दाख्लैनिखौबो मोनाखैमोन ना हे मारिनानै लाबाय जालाबायबाय आरो ओमफ्राय आं ओरै माबाथिं बोबा एसे लुज जायो नालाय ओमफ्राय खेवफिननो रोंबाय बोरैबाथार दसेनो ओमफ्राय आं दाख्लै मिथिनखाबाय नालाय फार्स्टआव मानो होनबा लुज खाथार माबायाबो ओरै एसे माने ओरै बाहेरानिथिं ओरै बोबा लुज आरो ओरै दांबानो गेवो आरो खालथांनो थ' माथोबाव लोगोफोर नङा होमबा मावनानै लाग्रोनोसै दांनानै लाग्रोनोसै दाखोरनि गारि फैबाय गारहैनानै फैग्रोनोसै आङो बिमा फिसा सानैजोंल' थानायखाय लांदां मोनलायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय आमथिसुवानि जानानै लाग्रोनोसै नङा होमबा मैयाबो खान्थाल बख'खानाय लाबोदोंमोन माने एरख'खानाय लथ्रायनाय आरो खान्थाला लथ्रायनाय गोमोनबो नङा ओमफ्राय लोथोबो नङा बोरैबा आरो ओमफ्राय बेखौबो लाबोदोंमोन ओमफ्राय खान्थाला 50 थाखा फवानो बख'खानाया आनारस हानानै लाबोहोखाबाय खोमा आरो गोथाव नंथारा दैल'ल' बोरैबाथार दैल'ल'नो आनारसाथ' नस्थ' माने गोथाव नङा खुगासो बोरैबा मोनबाय थाइजौसो लालायबाय आंना सानसे बाख्ल' जागोन एसे मोनसिनबाय आरो खुगासो नस्थ' खालामबाय नालाय खुगाखौ मोजां खालामहोफिनसै आङो ने बाबा मा एसे सना फिथाइहा थैगोनसो
बोथोराबो गामायलुलु जालाय सान्दुं दुंलाय माबा दुंलाय लथ्रायलाय दै फुदुंनानै दुगैनोसै आनारसाबो दाख्लैफोर जाफैगासिनोमोनलाय गोथावमोन ओमफ्राय दिनैनिया आंहाबो सुबाय ओमफ्राय फ्रिजआवबो दोननाय जाबाय नङाबा थाजा थाजा लाबोनानै जाफैनाय जादोंमोन दिनैनिया जानोनो हाया दा गाव जाफैथों आरो मामिया जायो आरो मामिया जासाबजोबो गोथावबाबो थावाबाबो एसे जाम्बिसो बियो संख्रि नांदों नाङाखैबो ओंख्रि थावनाय थावैखौबो बारा बुङाबो मिथियाबो संबा उदै सिङावल'सो थांनानै थाहैनांगौ दा इदि होनो जाम्बि लथ्राय ओमफ्राय लोगोफोर केमेरायाव बिराद नुजानो बायो बियो माने गावसिनि स्कुलनि मास्टारफोरा नुगोन लोगोफ्रा नुबा मा होनगोन आंखौलाय बिदि होनो आरो बेखायनो जे आं केमेरा बिदि अन खालामखाबाय फैखाया बियो एरायनानै थांखायो ओमफ्राय रागा जोंनायखाय आंबो रागाथ' बिदि जोङा ओमफ्राय ओरै खुगा बोरैबा बोरैबि एसे बानाय देखायनायखाय आंबो देखाया जबरदस्ति मानो होनबा बालायखौलाय मालाय बानायखौलाय नङा होनबा बांद्राय फट' आरि खेबजानोबो मोजां मोना बिफा बायदि एसे माखासे बिफानियानो आरो बिगुरफ्राबो बिफानि ओमफ्राय मेगनफोरा बिफानि ओमफ्राय बे मिनिनायफ्रा एसे आंनि बायदि आरो माने बांद्राय नङा ओमफ्राय होमबाबो आंनि एसे लाबाय आरो बे खुगा साइजखौ ने बाबा आब'आ खोमाया बिफानि बायदि लायासै जोंना बिफानि बोरायनि खोमाया गिदिर नैबे बाबानाबो गिदिर ओमफ्राय बाबाया एसे आंनि महर जाबाय आरो बयबो आलादा आलादा नुयो सोरबा बिमा बायदि नुयो सोरबा बिफा बायदि नुयो ओमफ्राय आंनि मेगना आंनि नोजोराव आरो कालारखौ बिफानि लाबाय आरो मामिया उन्दैयाव खिन्थु बिराद गुफुरमोन ओरैबायदि गुफुर माने माबोरै सोलायोथाय मिथिया ओमफ्राय बाबाया गोरलैयाव गोसोमथारमोन आं सानबाय हे बिफानि लाथारबाय बिदि होननानै ओमफ्राय दा बिसोर गुफुर जालांगासिनो सोलायबायसो दा मामिया गुफुरथारमोन आरो उन्दैयाव आराम मल साफाथारमोन आरो ओमफ्राय नैहा गोसोममोन गोरलैयाव ओमफ्राय एसे माबा देरै बेहा गुफुर जालांबाय बैहा देरै दा बैहा गोसोम जालांबाय आरो मोनखांबाय आंना ओंख्रिया मा ओंख्रियालाय सबाय बिमा आलु ना लगाय मोन्देर संलाबायबाय नाबो होदों माबायदि नुदों केमेरायाव दस्रा नुयो जाना ओरैनो जासाबनोसै मोनसेल' दालि सङासै सामफ्रामबो दालि जानोसै लोगोफोर ओंखाम ओमफ्राय नाखौ लाबोथारनांलाहाय दिनैनिफ्राय आखायानो नायलायसै ना बोरैबा थम बेरथारदों माबा बायदि गांगाथेबा बेरफ्रुनाय बायदि नङाबा बिदि बेरामोन जेनेबा दसे थानानै बेरोमोन ओमफ्राय एखे हरनानै माबानायावनो बोरैबा थावानो एसां खाथि फुदुब आखायावनो दाउखा होग्रायाबो थैगोनसो फैदो खारालै फैदो फिनायसो बेदर जानांगौ फै दाउखा होदोंमोनबा ए खारलांबाय ने हमनोमोन आयै हा बोरै मोनबाय बायनांगौ जाखो दे जादो दे मोजां जा मानसिफ्रा मिनिगोन दे खांबाय लोंखांबाय लोगोफोर उन्दुनानै लाग्रोनोसै जोङो दा मामिखौ लायनांगोन ना बेखौबो फुथुनोसै माबार एसे उन्दुनानै लाग्रोनोसै ओमफ्राय जायो दे मा होनदो उन्दुग्रोनोसै ना होमबा लोगोफोर मामियाबो फैबाय ओंखाम आरि जाबाय ओमफ्राय
दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय